आमायसो मोनसे सिरियास सोंनाय आयेना बयनिबो थाखाय समान होनलाय माथो सावथालफोरा बोरला लानानै थिर लानानै बेरायनो मोनो बर'फोरालाय माथो जेबो लानोनो मोना बेनि बागै नोंथाङा मा बुंगोन? हाब बेखौसो सोंलायबाय नोङो बानायसो दिनै हथाथनो एकदमबारे दा नों सोंनायाबो थिगैनो जादों खिन्थु दा बे जाहैबाय दा बिसोरो दुइसिन जाथिलै बिसोरखौ मावनोबो हो लानोबो होदो एकदमबारे खिन्थु दा ओरै गिदिं गिदा माने जोङो सिन्था खालामोबा दा बिसोरो दा बोरला थिर लानानै बेरायो खिन्थु माने जों बर'आबो दा बेखौ सिन्था खालामोबा जोंहा गोदोनि मा दंबाय दाहाल थुंग्रि जोंनावबो दङ दै खिन्थु जोङो बेखौ मोसानायावसो बाहायो जोंबो जुदि बिसोरबादि जोङो दा जोङो मा होनो दाहालखौ लायोबा थुंग्रिखौ लायोबा जंखौ लायोबा होमबा बे देशआ मा जागोन बे देशआ मा जागोन थिग बेखौ सिन्था खालामनाया मोजां आरोखि सरकाराबो आयेना बेखौ सिन्था खालामनाया मोजां बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ बानायसो नोंबो सिन्था खालाम मोजां सिन्था खालाम आं थांनोसै जाबाय दे